खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आसिन 1431 मायथाइ एबा 14 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा जुदि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव। गिबियावनो दङ मेष राशि। सोलोंथायारि हाबायाव गोसो मोनगोन, नाथाय गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला, नखरा मदद मोनगोन। थांना थानायनि थासारिया दावराव-दावसि जानो हागौ। बुब्लिफोरा रागानि मोन्दांथिफोर जानो हागौ। धोरोमारि देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। आयआ बांगोन। नोंथाङा गावखौ फोथायनायजों बुंफबनाय जागोन। वृषभ राशि। सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलाय। खुसि बानायनाया बांनो हागौ। बिफाया मदद मोनगोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। नोंथांनि बिबुंथियाव गोदै थागोन। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। खामानिनि जायगायाव सोलायनाय फैनो हागौ। दावबायनायनि खरसाया बांनो हागौ। मिथुन राशि। ध्यान आरो य'गाया धोरोमारि आरो देहायारि मुलाम्फानि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि कार्डफोरखौ मोजाङै गेलेयोब्ला दिनै नोंथाङा माखासे उफ्रा नोगोद रां बानायगोन। गथ'फोरा नोंथांनि थाखाय सानखौ जोबोद गोब्राब खालामनो हागौ। गावसोरनि गोसो जानायखौ लाखिनो आरो जायखिजाया गोसो गैयै नारसिननायनिफ्राय बारग'नो थाखाय अननाय हाथियारखौ बाहाय। दावबायनाया रमान्टिक सोमोन्दोखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जुलि जानाय जिउनि बयनिख्रुइबो साबसिन सानखौ मोनदांगोन। नोंथांनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4। कर्क राशि। गोबां फोथायथि थागोन, नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। सासे लोगोनि हेफाजाबाव आय बांनायनि फुंखाफोरा जौगानो हागौ। फालांगिनिफ्राय आयआ बांगोन। गोसोआ जिरायनो रोङै थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। सिंह राशि। बिबुंथिनि गोहोमा बांगोन। सासे लोगोनि हेफाजाबाव फालांगिनि खाबुफोरखौ मोननो हायो। आरोबाव होंगो-दोंगो जागोन। बिफानिफ्राय रां मोननो हायो। रागा जोंनाय बुब्लिफोर आरो खुसि खालामनायनि मोन्दांथिफोरा गोसोआव थानो हागौ। गावनि बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। खरसाया बांगोन। कन्या राशि। गोसो हमथा। नोंथांनि गोसो मोन्दांथिफोरखौ हमथानानै लाखि। देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। नखरा मदद मोनगोन। मावख'गिरिफोरा साख्रियाव मदद मोनगोन। गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। खामानिनि जायगायाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। सोलोंथायारि हाबाफोरखौ सांग्रां जा। तुला राशि। गोसोआ खुसि जागोन। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। जुलिनि सुखुआ बांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। सोलोंथायारि खामानिनि थाखाय गुबुन हादोराव थांनो हायो। रागा जोंनाय आरो दसे समनि थाखाय खुसि खालामनायनि बुब्लिफोरा गोसोनि थासारियाव थानो हागौ। नखरा ज' जागोन। फालांगियाव गोब्राब जानो हागौ। वृश्चिक राशि। गोसोआव जौगानाय गाहाय थागोन। गावखौ सामलाय। साख्रिनि खाबुआव सोलायनाय फैनो हागौ। गोब्राब नाजानाया बांगोन। गावनि नखरनि सावस्रिखौ जोथोन ला। बुब्लिफोरा रागानि मोन्दांथिफोर जानो हागौ। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। थांना थानाया दुखुनांथाव जानो हागौ। नोंथाङा दावबायनायाव थांनो हागौ। धनु राशि। नाङै रागानिफ्राय गोजानाव था। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिखौ फेहेरनो थाखाय रां थिसननो हायो। गावखौ सामलाय। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। नोंथाङा गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। मेलेमारि हाबानिफ्राय रां आर्जिनानै लिरनायखौ खालामनो हायो। गोसोआरि गोजोन फैगोन, नाथाय माखासे जिंगाया नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। मकर राशि। बांद्राय रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा साख्रिनि मोगा-मोगि बायदियाव जाफुंसार जागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्रायबो मदद मोनगोन। गोथाव आदारनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। गोसोआव निराश आरो गोजोननाय गैयै जानो हागौ। गोसो हमथा। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। जुलिनि सुखुआ बांगोन। कुम्भ राशि। नाङै रागानिफ्राय गोजानाव था। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ, नाथाय जायगा सोलायनायनि खाबु दं।
आयआ बांगोन। गावखौ फोथायनाया बांगोन। आरिमु एबा देंखोआव गोसो जानो हागौ। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। मीन राशि गोसोआरि गोजोन थागोन, नाथाय रायज्लायनायाव सिरि था। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। धोरोमारि देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। गोसो हमथा। नोंथाङा बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हागोन। मिथिंगायाव रागा जोंनायबो जानो हागौ। आयआ बाङाइ जालांनाय आरो खरसाया बांनायनि थासारि जागोन। बिदा-फंबायफोरा मदद मोनगोन।